साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ जय मसीह प्रेज द लर्ड बयहाबो सुख सान्ति जाथोंसै बेखौनो होननानै बयखौबो खुलुमहरबाय आरो लोगोसे फिन बे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायदों अनजाग्रा प्रियफोर दिनै नोंथांमोननो गोबां मोनसे खुसिनि रादाब लानानै फैदों रंजाथाव रादाब लानानै फैदों गोबां सम जोङो दुखुनि रादाबफोरखौ नायगासिनो दङ गोबां नासयजानायनि बाथ्राफोरखौ जों मोनगासिनो दङ नाथाय दिनै नोंथांमोननो लागै मोनसे बेबायदि रादाब लानानै फैदों जेरावहाय नखरबा व्यक्तिया जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय बे नखरबायाव गासै 38 जन मेम्बार्सफोर दङ 38 सुबुंफोर दङ बै 38 सुबुंफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय आरो बे जाथाया नैबे सानदेयाव जानानै थांदोंमोन जारा प्रियफोर थांनाय सानदेयाव जानाय फारिलाइ बिनि उनाव जाखांनाय लोगो लोगोनो माखासे समस्याफोरा फैदों बे गासै समस्याफोरखौ नोंथांमोननो उनफारसे खोन्थाहैगासिनो दङ दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना भिडिअखौल' नायग्रोदो बहा जादोंमोन बबेयाव जादों सोर बिसोरो बोरैहाय जिसु ख्रिस्टखौ मोनखो नोंथांमोना सोमोनांगोन जिसु ख्रिस्टखौ माबायदि बिथांमोना नाजावनो मोनखो बेखौ मोनथियोब्ला नोंथांमोना सोमोनांगोन बेखौबो नोंथांमोना उनफारसे मोनहैगोन बे जाहैबाय अनजाग्रा प्रियफोर सोरनिबा हुब' बार्ता होनायनि गेजेरजों नङा सोरनिबा बाथ्रा बुंनायनि गेजेरजों नङा बे जाहैबाय मबाइलनि गेजेरजोंसो बिसोरो मोनबा नखरनि 38 नखरा 38 जिथु मेम्बार्सफोर दङ बे 38 मेम्बार्सफोरा जिसु ख्रिस्टखौ मोनदों गोबां सोमोनांथाव नङा होमब्ला मबाइलनि गेजेरजों देट मिन्स इउटिउबनि गेजेरजों देवब्ला प्रियफोर बेयावहायनो भिडिअखौ नायबाय थागोन जेरावहाय बे 38 सुबुंफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावदों माबायदि नाजावखो बेफोर गासैखौबो नोंथांमोना डिटेल्सै मोनगोन दा बेबायदि सोमोनांथाव भिडिअखौ नायबाय थानो थाखाय सोरबा जुदि चेनेलाव दिनै गोदान फैदोंब्ला एबा दिनैसो जुदि आंनि चेनेलखौ मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो फैबाय थानाय समफोराव बेबायदिनो इसोरजों सोमोन्दो थानाय एबा ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ नोंथांमोना जेन मोनबाय थानो हायो आरो लोगोसे मोनसे लाइक खालामगोन आरो हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामगोन जेन साफ्रोमबो जोंनि लोगो बर' ख्रिस्टियानफोरा बेफोर बाथ्राफोरखौ मोनथिनो हायो आरो लोगोसे बे रादाबखौ मोनो आरो रादाबखौ मोननायनि गेजेरजों बिथांमोनाबो जेन खुसि जायो जों जिहेतु आर'ज खालामबाय थादों बे आर'जआ जे फिथाइ थायदों बे बाथ्राखौ जेन मोनथिनो हायो आरो लोगोसे जों साफ्रोमबो जेन आर'जआव बोलोगोरा जायो जे जोंनि रायजोआव जोंनि हादोराव गोबां व्यक्तिफोरा जेन जिसु ख्रिस्टखौ सिनाय मोनो नाजावनो हायो बिनि थाखाय जों जेन आर'ज खालामनो बोलो मोनो बिनि थाखाय शेयार खालामगोन डेभेलप प्रियफोर नोंथांमोननो बे रादाबखौ दिन्थिग्रोनोसै नोंथांमोना नायग्रोदो बिनि उनाव आं जोबथा फारसे फंनैसो बुंनानै फोजोबहैगोन अब खबर गुमला से है जहां पर यूट्यूब पर वीडियो देकर धर्मांतरण का मामला सामने आया है बताया जा रहा है कि 38 लोगों ने कई परिवारों के धर्म परिवर्तन अपना कर लिया है बता दें कि यूट्यूब का वीडियो देखकर कोरवा जनजाति के 5 परिवार के 38 सदस्यों ने धर्म बदला 5 परिवार में कुल 38 सदस्य हैं सभी लोगों ने अपना मूल धर्म छोड़कर अब प्रार्थना सभा में भाग लेना शुरू कर दिया है यह मामला गुमला जिले के चैनपुर प्रखंड स्थित बाढ़ी पंचायत के क्योना गांव की है जहां आदिम जनजाति के 24 परिवार रहते हैं जिसमें 5 परिवार ने धर्म बदल लिया है इस कारण धर्म बदलने वाले बंधु कोरवा बिरसू कोरवा बसंती कोरवा सहित अन्य ग्रामीणों ने कहा कि हमारे परिवार के सदस्य लालू कोरवा दूती कोरवा अंजनी कोरवा 1 साल पहले बीमार हो गए थे इलाज के बाद भी इनकी बीमारी ठीक नहीं हो रही थी इसके बाद बंधु कोरवा ने एक यूट्यूब चैनल में प्रार्थना सभा का वीडियो देखा जिसमें प्रार्थना से कई बीमार लोग ठीक हो रहे थे क्योना गांव के 5 परिवार के सदस्य प्रार्थना सभा में भाग लिए जहां उनके 3 बच्चे बीमारी से ठीक हो गए इसके बाद से क्योना गांव के 5 परिवार ने इस साल धर्म बदल लिया इधर जिन 5 परिवार ने धर्म बदला है उन लोगों को अपने मूल धर्म में वापस आने के लिए पंचायत की बैठक हुई जिसमें उन्हें समझाया गया लेकिन लोगों ने पंचायत की बात नहीं मानी अच्छा तो मैं क्या प्रार्थना करते हैं तुम लोग 6 जन के मेरे तो 2 जन अच्छा 2 जन अच्छा दूसरा गांव के रहे तबियत ठीक नहीं रहे वहाँ चंगाई मिल लगते हमारे जेल कब हो रहे सन बहुते दिन से रहे तो धन परिवर्तन के रहा का बस हमरे खाली की मान के अक्सर मीटिंग भी करके समझाए तक का समझाला नहीं समझा तोरे गांव में ऐसे करबा तो कैसे होई सब धर्म करना है
लेकिन हमारे सनातन धर्म के तो हमारे नहीं छोड़ो हमारे। अब काल निदेव कहले तब हुई मन जानवे कि मतलब अगर पूजा करबा होले तोहरे मर जाबा ठीक है कहले। अच्छा। हमरे कुछ बहुत तनी कुन गुस्सा लग गेला तनी मनी झगड़ा झाटी तो ये जो गेला। सरना धर्म ने मोर देवर पूजा करके जाइल हल उके माहिर देव कहबाय खन हम हो के जो दुख लागेल सेखन तनी तनी गुठियाई देली। अच्छा तो काल ऐसा का है ना अब का ले कहन से तो अपने ही मन जान पाए क्योंकि हमें नहीं जानते, हमें तो सरना धर्म वाला है कि हम चैनपुर प्रखंड के अति सुदूरवर्ती गांव केवना गांव में है और यह गांव आज सुर्खियों में है। सुर्खियों में रहने का कारण है कि इस गांव में 14 परिवार है जो कोरवा जनजाति से बिलोंग करते हैं और यहाँ पे जो कोरवा जनजाति के लोग हैं वो सरना धर्म को मानते हैं। उनमें से 5 ऐसे परिवार हैं जो उनका कहना है कि उनको बीमारी हुआ था उनके घर के परिवार के कुछ लोगों को, और जब वे किसी माध्यम से चर्च गए, चर्च में जाकर के प्रार्थना किए, तब उनका जो बीमारी है वो ठीक हो गया। उसके बाद से वो लगातार प्रार्थना कर रहे हैं और जो कोरवा जनजाति के अलग लोग हैं उनके द्वारा उनका विरोध किया जा रहा है। उसी को लेकर के जो कल है इनके बीच में विवाद हुआ था और मारपीट में नौबत आ गई थी। हालांकि समय रहते पुलिस ने मोर्चा संभाला और मौके पर पहुंच करके जो स्थिति थी उसको संभाल लिया है। और अभी जो है देख सकते हैं पीछे भी जो मीटिंग चल रहा है और जो कोरवा जनजाति के लोग हैं उनका कहना है कि जो प्रार्थना करते हैं ये इनके द्वारा उनको साफ साफ मना किया जा रहा था कि वो जो सरना स्थल पर जाकर के पूजा करते हैं उन वहाँ ना जाए। उसी को लेकर के विवाद हुआ था और जो पुलिस है अभी पूरे मौके पर पहुंच करके स्थिति को संभाल ली है। वेश कुमार भगत, न्यूज 18 गुमला। अब प्रेज द लॉर्ड इसोरनि बाखनाय जानाय जाथों बे गासै 38 जन व्यक्तिनि थाखाय जेराव नोंथांमोना नायनानै नुबाय, गावनि मेगनजों नोंथांमोना नुदों, गावनि खोमाजों खोनादों, बेयाव मा बुंदों, माबायदि जिसु ख्रिस्टखौ नाजावदों। सोमोनांथाव अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्टआ हास्थायोब्ला गासैनिबो गेजेरजों खामानि मावो। बे भिडिअनि गेजेरजों, बे रादाबनि गेजेरजों जोङो मोन्थिदों जिसु ख्रिस्टआ इउटिउबखौनो बाहायबाय। थ्रु इउटिउब जि गामि दङमोन बे गामियाव नखरथाम व्यक्तिनि सुबुंफोरा माखासे बेमाराव दङमोन। दिनैनिफ्राय लानानै प्राय 1 बोसोर आवगायाव बेराम दङमोन आरो बे बेरामखौ लानानै बिथांमोना गोबां सिन्ता, बे बेरामखौ लानानै बिथांमोना गोबां दाब दाब जायगाफ्राव थांबाय, नाथाय बिथांमोननि बेरामा हामाखैमोन। नाथाय रिसेन्टलि दा बावैसो माखासे साननि आवगायाव बिथांमोना इउटिउबाव भिडिअ नायबाय थादोंमोन आरो इउटिउबाव भिडिअ नायनाया ओरैबायदि भिडिअखौ बिथांमोना नायदोंमोन जि गिर्जायाव आरजनि सभा जाबाय थादोंमोन आरो बे आरजनि सभायाव आरज खालामनायनि गेजेरजों गोबां मानसिफोरा सोखाजादों। जिसु ख्रिस्टआ गोबां मानसिफोरखौ सोखागासिनो दङ। बेबायदि मोनसे भिडिअखौ बिथांमोना नुनो मोन्दों आरो बे भिडिअखौ नुनानै बिथांमोननि गोसोआवबो जिसु ख्रिस्टआ थारैनो बिनि गेजेरजों बाथ्रा बुंदों आरो बिथांमोना हयथ' खाथियाव थानाय माखासे ख्रिस्टियान सुबुंफोर एबा गिर्जाखौ लोगो हमदों जेराव बिथांमोना बै प्रेयार सार्भिसाव, प्रेयार सभायाव थांनो थाखाय बिसोरो हांख्रायहैदों आरो बिथांमोना थारैनो बै आरज गिर्जायाव सहैदों, आरज जानाय जायगायाव सहैदों। बेयाव बे गिर्जानि जायगाखौ मुंफोरखौ बुङाखै बबे जायगायाव, दा बेवहाय आंबो बेखौ बुंनानै होनो हानाय नङा। नाथाय बिथांमोना बेबायदिनो गिर्जायाव सहैबाय आरो बिथांमोना बैयाव आरज खालामजाबाय, जिसु ख्रिस्टनि अननायखौ मोनबाय, दयाखौ मोनबाय आरो बिथांमोननि जिथु बेराम दङमोन बै बेरामफोरा गाजोब्बाय, सोखाजाबाय, जिसु ख्रिस्टनि अननायखौ मोनबाय आरो बिथांमोना थारैनो मोनसे हिदान्त खालामबाय, डिसिसन लाबाय जे जिसु ख्रिस्टखौ नाजावनोसै होननानै आरो बेबायदिनो बिथांमोना जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय। गासै नखरबा आरो बे नखरबायाव गासै 38 मेम्बारफोर दङ, गासै 38 मेम्बार्स आरो बिथांमोनाबो गासैबो नाजावबाय आरो बे बाथ्राखौनो गामिनि मानसिफोरा खोनानानै गोबां होंगो दोंगो जाबाय, गोबां दावराव जाबाय आरो केबल बेबायदि होंगो दोंगो दावरावल' जादों बे नङा, नैबे सानडेयाव मोनसे पन्सायत मिटिंबो जाबाय, पन्सायत मिटिं आरो बे मिटिंआवबो बिथांमोनखौ गोबां धुमखि धुमखा होनाय जादों, रायनाय जादों। मानो नोंसोर बेबायदि गावनि धोरोमखौ, निजे जिथु धोरोम दङ बे धोरोमखौ नागारनानै मानो ख्रिस्टियान धोरोम जादों, बेफोरबायदि गोबां बाथ्राफोरखौ बुंदों। नाथाय बिथांमोना मोनसेबो बाथ्राखौ खोनासङाखै। बिथांमोना बुंदों जों जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय नालाय आरो जों जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय होननानै। आरो बै समाव गोबां गन्दगल जादों अनजाग्रा प्रियफोर, बेयाव पुलिस फैनो गोनां जादों। पुलिसफोरा सफैदों मानोना पुलिसखौ लिंहरबाय सोरबाया आरो पुलिसा सफैनायखायसो बेयाव बुलाय खालाया जायाखिसै हयथ', नङाब्ला हयथ' गोबां व्यक्तिफोरा
बे 38 जन सुबुंफोरखौ हयथ' नासयगौमोन, निन्दिगौमोन, बुगौमोन आरो हयथ' गामिनिफ्राय होखारनायनि खायदाफोरखौ लागौमोन। दाबो हयथ' इयुननि फारसे बेफोरबायदि समस्याफ्रा फैनोबो हागौ। अनजाग्रा प्रियफोर, बे जाथाया जादों झारखन्डआव। अनजाग्रा प्रियफोर, झारखन्डनि बाथ्रा, जोंनि आसामनि बाथ्रा नङा, बबेबा जोंनि खाथिनि बाथ्रा नङा। बे जाहैबाय झारखन्डआव जानाय मोनसे जाथाय। अनजाग्रा प्रियफोर, बे सोमोनांथाव मोनसे रंजाथाव मोनसे रादाब नङा ने, जेराव 38 जन सुबुङा जिसु ख्रिस्ट'खौ मोनबाय आरो बे मोननायनि जाहोना जाहैबाय नोंथाङा जे आर'ज खालामो गासै भारतनि थाखाय, नोंथांनि आर'जनि फिथाइ बियो अनजाग्रा प्रियफोर। दा बेयावहाय आर'ज खालामनो बानो नाङा, आर'ज खालामनो बानो नाङा, गुबुननि थाखाय आर'ज खालामनो बानो नाङा, भारताव थानाय सुबुंफोरनि थाखाय आर'ज खालामनो बानो नाङा, जेन बिथांमोना जेन सानसे जिसु ख्रिस्ट'खौ मोननो हायो। भारताव थानाय गोबां सुबुंफोर जायफ्रा गुबुन गुबुन धोरोमाव दङ, बै गुबुन गुबुन धोरोमाव थानाय सुबुंफोरा जेन जिसु ख्रिस्ट'खौ मोनो, सिनाय मोनो, बिनि थाखाय आर'ज खालामनो माब्लाबाबो बानो नाङा अनजाग्रा प्रियफोर। नोंथांनि पार्सनेल समाव बेक्तिगत जिथु आर'जनि सम दङ, फुंनि मोनानि जेखि सम थाया मानो, बै समाव नोंथाङा लागारबो गोसोखांगोन। नोंथांनिनो आर'ज खालामनायनि फिथाइखौ दिनै आं नोंथांमोन लानानै फैदों, नोंथांमोना नुनो मोनदों। नंगौ अनजाग्रा प्रियफोर, फिन आरोबाव आर'ज खालामबावगोन बे 38 न'खरफोरनि थाखाय, 38 सुबुंफोरनि थाखाय। बिथांमोनहा हयथ' आरो फैनो गोनां गोबां तारनाफोर थाबावनो हागौ, जेन बैबायदि तारनाफोरनिफ्राय, सैसो होनायनिफ्राय बिथांमोना जेन बोलो गोरायै गसंथानो हायो, बिनि थाखाय आर'ज खालामगोन। आरो जोङो आर'ज खालामबावगोन जिसु ख्रिस्ट'आ जेन सोमोनांथाव खामानि मावबावथों जोंनि बे हादोराव। दिनै इउटिउबनि गेजेरजों, मोनसे इउटिउबनि गेजेरजों, इउटिउबाव जायफ्रा भिडिअ आपल'ड खालामबाय थायो, बै भिडिअ आपल'ड खालामनायखौ नुनायनि गेजेरजों दिनै जिसु ख्रिस्ट'आ सोमोनांथाव खामानि मावबाय। जेराव इउटिउबाव आर'ज खालामनायनि गेजेरजों जिसु ख्रिस्ट'नि दयाखौ मोननानै बेमार सोखाजानायखौ नुनायनि गेजेरजों बिथांमोननि गोसोआव खोथा बुंबाय आरो बिथांमोना सहैबाय आरो बिथांमोनाबो सोखाजानायखौ मोनबाय आरो थारैनो जिसु ख्रिस्ट'खौ सिनायनो मोनबाय, नाजावनो हाबाय, बासायजानायखौ मोनबाय। मानि गेजेरजों? इउटिउब मोनसे भिडिअनि गेजेरजों। अनजाग्रा प्रियफोर, इसोरा सोमोनांथाव खामानि मावो। बायदि बायदि रोखोमनि गेजेरजों जिसु ख्रिस्ट'आ खामानि मावो। प्रेज द लर्ड। जिसु ख्रिस्ट'नि बाख्नायजानाय जाथों। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, आर'ज खालामनो बानो नाङा आरो बे भिडिअखौ शेयार खालामनोबो बानो नाङा, मोनसे लाइक होनोबो बानो नाङा। दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'नोसै, फैबाय थानाय समफोराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैसिगोन। थेंक इउ।